जोंनि जिबनाव बे मोनद' बिसयखौ माब्लाबाबो दाबाव। 1 नाम्बाराव जागायजेननायाव इसोरा नख्रां आर पृथिबीखौ सोरजिदोंमोन। जागायजेननाय 1:1 सिरि। 2 इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि। बोसोन बिजाब 1:7 सारि। बोसोन बिजाब 9:10 सारि। गितफोरनि 111 नाम्बारनि 10 सारि। 3 इसोरा राजनितिक आरो गभर्नमेन्टनि गुदि। रमारि 13:1 आरो 2 सिरि। दानियेलनि 2:21 सारि। बोसोन बिजाब 8:15 आरो 16 सिरि। गितफोरनि 22 नाम्बारनि 28 सिरि। 4 इसोरा गिर्जानि गुदि। माथाइनि 16:18 सारि। इफिसुसनि 2:20 - 22 सिरि। 5 इसोरा नखरनि गुदि। जागायजेननाय 2:24 सारि। 6 मोनफ्रोमबो खामानिखौ इसोरजों जागाय आरो फोजोब, मानोना इसोरानो आलफा जागायजेननाय आरो अमेगा जोबनाय। नुजाहोजानायनि 22:13 सारि।